Hello, खुलुमबाय आसा खालामबाय नोंथांमोनहा मोजाङैनो दं होननानै दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो सानदों मालयेशियानि गभर्नमेन्ट स्कुल बियो गभर्नमेन्ट प्राइमारि स्कुल बेबो मानि बिराद गामि गोथौआव ओरैबायदि मोजां ना स्कुलनि क्लासरुमफोरा बेनिफ्राय केम्पासफ्रा ओरैबायदि वेल मेंटेन जेसेबांखि मानि फेसिलिटिस नांगौ बे गासिबो फेसिलिटिसफ्रा दंजोबो बेनि थाखायनो आं नोंथांमोननो देखायनो सानदों आसा खालामबाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ नुनानै मोजां मोनगोन आरो शेयार खालामनानै होगोन होननानै नोंथांमोनहा जेसेबां हायो जोंनि बे बर' लिडारफोरनो देखाय बे भिडिअखौ जेसेबां हायो अननानै शेयार खालामनानै हो देखायना हो जाहाथे बिसोरबो नुनानै एटलिस्ट एसेबाबो मानि सोलायहोनो हानाय बायदि जोंनि बे फरायसालिफोरखौ नोंथांमोननो आं दा देखायनोसै नोंथांमोनहा नायलांबाय था आरो जेसेबां हायो शेयार खालामनानै हो नै नोंथांमोनहा नायदो schoola केबांसान पाहु तुवारान स्कुलखौ schoola होनो बेनिफ्राय बे स्कुलनि नामा केबांसान पाहु तुवारान दा आङो नोंथांमोननो केम्पासखौ देखायनोसै नोंथांमोनहा नायलांदो माबायदि नोंथांमोनहा नुबा आसरित मोनगोन माबायदि साफा ओरैबायदि मेनटेन खालामदों नुवाखै नै बियो गेलेग्रा फोथार आरो गांसोखौबो हानानै होयो टाइम टु टाइम बिसिनाव मानि प्रपार मानि हासुग्रा खिग्रा दै लोंग्रा गासिबो दंजोबो जेसेबांखि मानि फरायनायाव फेसिलिटिसफोरखौ नांगौ बेखौ मानि होजोबो बेसिक नेसेसिटिस दा नायदो नुवाखै ओरैबायदि समायना जायगायाव मानि हाजोफोरजों बेंखन जाजोबनाय फोथारफोरखौ नायदो गांसोफोरखौ हाजोबो हेल' आंकोला आंखौ लानानै फैदों बे स्कुलखौ देखायनो आं आंकोलखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन स्कुलखौ देखाय होननानै दा आंकोला लानानै फैबाय बेनि थाखायनो आङो दा नोंथांमोननो देखायनो हाबाय जोंहा ब्रादारबो दं हेल' ब्रादार you work here Yes. yeah बियो बाहाय माने सिकिउरिटि गार्ड जाहैदों ब्रादारा माने बे स्कुलखौ नेयो थेंक इउ ब्रादार दा नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आङो क्लासरुमफोरखौ देखायनो नाजागोन नुबायना मासिबां साफा जेबो माने प्लास्टिक पेपार गारला गारलि गैया आरो गांसोफोरखौ नुवाखै टाइम टु टाइम माने हानानै होबाय थायो केन्टिनबो दंबावो नुवाखै स्कुल केन्टिन बैहाय फिसा प्राइमारि स्कुल बेबो सोरखारि स्कुल जोंनावथ' केन्टिना मा मिन्थियानो गथ'फ्रा प्राइमारि स्कुलाव जेसेबां मानि फेसिलिटिस नांगौ बे दंजोबो गासिबो नै बेहाय बर्ड दं बाहाय मा लिरदों नै बे प्रजेक्टनि नाम गासिबो मालानिफ्राय माला बे लुनायफ्रा बिल्डिं दा नोंथांमोननो आं देखायनोसै नै सिङाव हाबनानै नै बारान्दा बायह्रायाव नुबाय दा टाइल्स लाइबाव बेनिफ्राय प्रपार ग्रिल दंजोबो नुवाखै दरफ्रा खोरखिफ्रा गासिबो ओरैबायदि स्टेन्डार्ड नुवाखै थांनायनि फैनायनि डाइरेक्सन आरो फुल गायदों नुवाखै डास्टबिन दङ फुल जोब जेरावबो माबायदि स्टेन्डार्ड नुबायना जोंना लाजिनांगौ ओरैबायदि लासिंसिं गुबुन हादरनिफ्राय फैनानै नोंसिनि सोरखारि स्कुलखौ नायनो होनबा ओरैबायदि लासिंसिं जागोन जोंना देखायना हो जोंनि दानि बे बिटिसिनि लिडारफोरनो फिसायैनो माबायदि बानायदों नुवाखै ओरैबायदि मोजां वेल मेनटेन बियो नै बियो मा जागोनथाय मिन्थिला गावसिनि रावाव लिरनाय ना बियो नटिस बर्ड ना मा ना क्लास पिरियड मिन्थिला बेखौ ओरैबायदि वेल मेनटेन ना गथ'फोरनि गेलेग्राफोरबो नै फिसानो बाहाय ओरैबायदि समायना जायगायाव ना नोंथांमोनहा बेखौ मानि सोरखारि स्कुल होननानै साननायानो नङा गभर्नमेन्ट स्कुल होननानै सोरनिबा प्राइभेट स्कुलाबो बेबायदि वेल मेनटेन नंबावा जेसेबां मानि बेसिक रिक्वायरमेन्ट्स ना गोनांथि बेसिकनि गोनांथि बे गासिबो दंजोबो दैनि टेंखि टयलेट
गथ'फोर गेलेग्रा फोथारा कम्पालसारिथार आरो फोथाराबो वेल मेनटेन जानांगौ नुबायना फुल गायजोबनाय ओरैबायदि मोजां नुखायोना थांफिननो बालायलायो ओरैबायदि साफा भिउसआबो मोजां सिनारिया आरो हरैजाय दंबावो क्लासरुम बेखौ आं नोंथांमोननो देखायबावनोसै बायह्रानिफ्राय मोनसेबो माने प्लास्टिक लेखा पेपार बथल बेफोरबायदि गोलैनाय नुखाया ओरैबायदि साफा आरो बिबारफोर गायनायफोरखौबो नुखाबायना फरायसालिया बेफोरबायदिसो जानांगौ मटरनि टायारफ्राव नुवाखै फुल गायदों बेफोरबायदिसो जानांगौ दा फरायसालिया आरो नै बाहाय आखाइ सुग्रा नुवाखै आखाइ सुग्रा साफुन बायदिसिना नै बाहाय नुबाय दा वाटार टेप माने गथ'निफ्रायनो फोरोंखायो माने साफा थानांगौ पेपार गारनाङा लेथ्रा खालामनाङा बेफोरबायदिना आखाइ सुनांगौ स्कुलनिफ्रायनो होनबासो माने बे हेबिटआ जागोन आरो हुदाया आखुआ नायबावदो माबायदि साफा एसे गोजौआव गाखोनानै देखायनोसै आं नोंथांमोननो नुबायना बायबो माने प्रपारलि ओरैबायदि साफा बानायनाय बेनिफ्राय मोजां भिउस नुहुरोलायनाय अर खोमोरग्राबो दंखायो नै इमारजेन्सियाव आखाइ सुग्रा नै अर खामनायखौ खोमोरग्रा आसा खालामबाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ नुनानै एसेबाबो सोलोंनो हाबाय होननानै स्कुलफ्रा माबायदि जानांगौ जोंनियाव प्राइभेट स्कुलफ्राबो बेबायदि माने साफा वेल मेनटेन गैया बबेबा स्कुलफ्रा बेखौसो स्कुल होनो दा गथ'फ्रा माने अट'मेटिकलि माने स्कुलाव फैनो गोसो जागोन बेबायदि साफाबा आरो गोसो होनानैबो माने फरायनो लुगैगोन सब समय माने बेङो स्कुलाव नुवाखै जानला मोनला मानसिफोरखौ हाबहोआ माने बेबो मोनसे साख्रि मोनलायबाय नै स्कुल नेग्रा दा जोंनावथ' मा बायला जिला मोसौ हाबो बोरमा हाबो मोसौ हासुयो सैमा खियो बेफोरबायदि ओरैबायदि लासिं सिं ना ओरैबायदि लासिं सिं दा आसा खालामबाय नोंथांमोनहा बुजिनो हाखाबाय होननानै आरो देखायनांगौआ गैला नोंथांमोनहा नुबाय स्कुलनि केम्पासआ माबायदि क्लासरुमफ्रा माबायदि आरो केम्पासखौ माबायदि मेनटेन खालामो नोंथांमोनहा गासिखौबो माने भिडिअआव नुनो हाजोबखाबाय अन्नानै जेसेबां हायो शेयार खालामनानै हो आरो जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना हो देखायथार दे जोंनि बे बर'नि लिडारफोरनो देखायना होथार बेखौ जाहाथे जोंनि प्राइमारि स्कुलाबो माने साबसिननिफ्राय हामसिन जानाय बायदि माने एसेबाबो आङो भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय अन्नानै शेयार खालामना होदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो जय बर' हारिनि